저는 보여줘야 나요. 앙유로 바जार 커미티니 레시덴트 दीर्घ बছर तो ये आंगेरो बाजाराव बसबास खायो व्यवसा बाणिज्य खायो जों आशा आंका बहुत बছर থেকে जोंनिरो ब्लक मान परबो जों टयलेट सानका इनि साक फन्त टयलेट सिंगियाखौ जों दीर्घ दिन बन्चित जोंगिरो टयलेट सिन बागै एरो विभिन्न जायगानि फायो हासालि फायो एरो दै गरै खिना जागा गरै सोरिया जागा गरै आबहाय बाजारनि एकटा उमान काजै जों इ खेबि जे साबजनाल हयते 5,30,000 টাকাनि बाद हेंचानगै जिनिरो वार गोदान काहानि जों नामान परे एतो जों आनंद माखा जे जिनिरो चंगनि बाजार जों एतो दिन दीर्घ दिन दं एकटा बंचित लांजो तंगमान पर हयते जोंनिरो टयलेट गायसा 5,30,000 टाकानि बाजेट बा वार गोदान काहानि नामान परे जों एतो बाजार कमिटिर बिरो आनंद माखा काजे ति टाका इ खेबेगले जिनिरो नायनो एंगाय तो इ खेबे हेंगाय खोनागातामो जे चिनिरोनि चंगनि बाजारनि लामप्रा हातिनि जे टयलेट आबो बेहाला बारि थांगोनि जों खानामा परे जों राजनगर जोनाल अफिस थांमा परे जोनाल अफिसनि थांबो चार साबर थिं साका थिं नङा जाम्पार चंगनि बागैनो वार गोदान रंजा ओंखाय तेले जों साका चिनि चंगनि बाजारनि बागै जदि वार गोदान हुंखाय चिनि चंगनि बाजाराव मारि नाय चिनि दाबि हलो आबो जदि चिनि टयलेटनि जे वार गोदाननि जदि कोनो जागा थांका हकाय आबो बागै जों ब जागा थां जों आबो नायनाय ब जागा थांगै अ मानि थां थका जों आबो दुगै नायनाय एबं आबो जदि इंया हकाय जों बिहतन आन्दोलन थानाय जिनि बाजार कमिटि जों दत्त जोंरो एकदम मुंगो खाइया कय आबोनि बिरुद्ध लड़ाई खायनाय जों जदि आबो रिया हकाय जों आशा खायो जे जों बनो जे साबजनालनि जे 5,30,000 आबो मानानोनि जों ताबो आशा बर्षा एबं जों मानाय हि ताबो फन्त जों बिश्वास दंगो आज काजै जोंगिरो चिनिर वादर फायमानो जाहाथे अन्न जागा रहिया ओइ चिनिर रुंथुंनि चिनिरो एकदम जोंगे जागा जों प्ले जागा दितनि खारियाव एबंनो जों इन्जिनियर फाइ फन्त नायथांका तेले जों तांगि चिनिरो यंनाय जोंकी अपराध खायो बा जोंनो जों जागा रिया नर अन्न जातां जों आपदि को सेबले किनि बाजार कमिटि तो सुंना दरगा दंबले दर तांगि जागा रिया तांबो ब जागा आपदि सुंना नाव दंबले तेले चिनिरो सुंयै छिबर दि अन्न जागा तांथां गाय तेले आबो की थिकिना आबो आनि एलाका बासि इरो बाजानदार दुकानदार को निश्चय आबोनो वासुक नायखना दे जों आबोनो चिन संग्राम जदि चिनि टयलेट जदि चिनि इरो वार गोदान माने जिरो नांनाय आंनिया हकाय जों जिरो आन्दोलन थांनाय एबं जों आबो जों बजागा थाव जिनिसटा थां जों आबो नायथुना नांनाय एबं अफिस हयते जों मिनिस्टार लेभेल फन्द जों थांनाय जदि आबो जदि जों रिया हकाय काजै जों आबोनो चिन बक्तब्य कारण ब्लक हयते जों 3 लाख टाका नि ना हमर चिरो वार गोदान खारि जों बिदनो फोन केन्सेल खेर हका तेले जेव 3 लाख टाका जों केन्सेल खा 5,30,000 केन्सेल का बाहाय जानायबा जों चिन्ता मब्रत खायगे जोंनि बाजारनि जारा दुकानदार बा जनसाधारण काजै जों आबोनो नायो चिनि टयलेट इरो चंगनि बाजार वार गोदान जाक इ 40 इरो नांनाय जोंनि कक आबोनो जों दतन थानि न कबगो जाहाथे एलाकानि सहयोगिता एबं जों सहयोगिता खायाखै जाहाथे इ टयलेट जाहाथे इरंना निंथं आबोनो आन कबगमुं तेले आं इरो तै छालिया थानानो तो केबो तो साइमनो काना आनि जे व्यक्तिगत तरफ थेकेबो आं इरो सारगा जे टयलेट जों इरो माना नांनाय एलो आनि कक खायनामो कारन गायचिनि हासाल सारमारि वसुं तुलासुर ब्लगसुं एप्लिकेशन रेमन कारेव चिनि पचिन चाम्पा सारा टयलेट ओंखा सेंसन बंका चिनि अर हयतेबो वारादार ओंखा आ वारादार बियां थां जों आबनो बुजिना नायो चिनि बुमुंगैसि वारादार ओंगो हंगा गाय चिनि पचिन चाम्पा सारा टयलेट वारादार ओंखा गाय ता बियां थां जों आबनो जों ता माननो नांगौ चिनि अरनि बागिनो ओंखा गांगा चिनि अरन नांनाय तांगिनो अन्य जागाव सेफ्टि ओंथां चिनि जे पचि चाम्पा सरनि बा बुमुंरि स्टिबिट ओंखा वारादर ओंखा जतर केटलग फुनुका सब 5,30,000 ओंखा टयलेट जुनाल हयते स्टिबिट खायजाका चिनि समनि ओसि ओंना नांनाय टयलेट चिनि समनि बुमुंरि सि फायो टयलेट गांगाय पचि चाम्पा सरनि बागिसि वारादर ओंगा चिनि पचि चाम्पा सर सेंना नांनाय तां अन्य जागाव थाखायनि खानामनि आबो थिकोदा सासुमैया ओंनांगा चिनि पचि चाम्पा सरनि टेमनि बाजाराव सि ओ टयलेट ओंना नांगौ अत सत्तंना नांगौ जों
आं बेखौनो जों साना नायो जोंनि बाजार सदस्यनि हिसाबै जों जतनो जोंनि एलाकानि सहযোगिता बाय जे जोंनि समनि मेम्बार बा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सह जों जायगा बसाजाक जों टयलेट जोंनि मुहूर्त जों माना नांगौ जोंनि टेमनि बाजार जुनाली जे चेयरमेन बाय उसां आं सालायका जुनाली चेयरमेन सवानो नोंथांमो हामे बासाबाय आनो बकुदिवो आं सागा सुलो चनसे नाय मनो नोंथांनो हाया बासाखाय तां बेफोर नों हाया बासाखाय आनो बिसिरि बासाबाय कुदिवो आनो आबो अनेक चाया अनेक बरक आं माने सालायका आबो बुति बिनि बासा आबो हामिया बिनि बासा आबो न चेंज खायतों एकजा जुनाली चेयरमेन हिगाखाय बिनि बासा काहामना नांनाय बरनो तुदांगाखाय कुसुलतासेनो नांनाय थान्दा बाथे काम चले नांनाय बिनि कुतुंति बिचलिया तांगे चिनि ओ टेमनि बाजारनि वार ओदन वन ओइना जागा कलां थाना नों चेयरमेन के सबाय तनो बा जन साधारण मानसि चेयरमेन बिले हा नों निजि व्यक्तिगत बाके नों चेयरमेन बा जन साधारण मानसि चेयरमेन चिनि ओ जागा टयलेट तमा चिनि ओ जागा नांनाय जों मानसि नांगौ जोंनि अरनो चिनि तुलासिगर आन्दार एकटा साइथा आकाय चिनि ओ तुलासिगर आन्दार से सिकां खायनांगौ जे कोनो बायरान बर लोक फायो माने खेना जागा सानु सुंनो बायरान बर फायखाय नरनि सितमा जागा बर खिमा जागा बर एकटा छागाय साजा चिनि एडिसि एरियानि एकजे अमथाय जागा ओ जागा जोंनो नांगौ जों अत सत्र जों बाना नांगौ टयलेट खाय ए किबिनो जों बाना नांगौ साफ्ता बिसोर मा नांगौ एगा जों रास्तारको आन्दोलन खाने एगा जों बर देबदेसनो जों थानाय खायना नलने रास्तारको जों खायना जोंनो जेसासे जिरिना नांनाय जायगा एगा जों रास्तारको आन्दोलन खाने मनि बागे जों अनेक संग्राम चलिनाय दिनै उतेमनि बाजाराव टयलेट याखाय नालबो थाका आबुन बेपारै जों अबजेक्सन बरिखा एभरेज जों बलगबो थाका तुलासिकर आदि बलगो जों थाका आबो तांनि इंया बिदुबा सावो आबो अন্য जागा थाका जों आबो नायया दिनै बुंहरि इस्टिमेट फायका टेमनि बाजारनि बागै टयलेट फायका टेमनि बाजार नोंना नांनाय आ टयलेट अন্য जागा जेबो जों साइमियाबो दिनै ओ जागाव दिनै बाजाराव दिनै सिटी मा जागाबो करै खिना जागा करै तुकना जागा करै अबिनो असुबिदा रं तगासिनि बायरानि बर फायगाखाय नंगर खिना जागा तो तंगाखाय जों फुनुंमाया हु माइसोम बेपार चिनि एमनाके बलक तलावो चिनि अत सत चिनि ओरसि सिकां खायरिना नांगौ बिदुबो तांगे अন্য जागा चिनि ओरनि सेंसनबो अন্য जागा तां होनाबा चिनि ओ चौनि बाजार बगे सेंसन फैमानि समनि बाजार से नांनाय आ टयलेट तां अন্য जागा नांनाय दिनै अर सिना नांनो अत सत जोंनो खायमारिनाय जों आबो बगेनो जों बिरोधिता खायो दिनै ग्रामनि बर रक जतन सहजिकता खायो न दिनै बाजारनि सदस्य बिभिन्न सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सह जों अ प्राइस जों बजाजाक थाका बरक सावो नर आबनो बातेल खायो नर बलक न हयते नाहादि जों आबोया दिनै अ जागानि पचिन चाम्पा सरानि दिनै वार अदार खायजाक वार खायजाक जाबो आ वार खायजाक जागानि जागा न मारिनाय अন্য जागा जों कोनो साइमिया दिनै ग्रामनि बरकबो साया दिनै बाजारनि सदस्य बरक सालाया ब जगाजग करै म निजि व्यक्तिगत कलां थाका अন্য जागाव आबो जों नाया जों दिनै जे टयलेट जों अरनो माना नांगौ आसो साविनान कक पाइरिका जतन खुलुमबायका चाम्पानि जे दिनै बाजारनि सदस्य सिंगिया जों बायसे कोनो कमिउनिकेसन करै जगाजग करै जों साखायसे ए चिरो नांगे नरक अন্য जागा कलां थिंगेचे जों बरकलां मान बले तानो सुरो सिंगे बर पुंसे न अন্য जागा दं बा नों एकजन जुनाली चेयरमेन के निजि व्यक्तिगत अंके नों थांबा जों जत इन्जिनियार सारे जे केटलग तुजाक इस्टिमेट बोसोरां तुजाक जोंहाबो जतन जोंनि अ मान थायानो से जों अন্য जागा होनाखै जोंहाबो रहमाया जों जोंनि अ जागाव इस्टिमेट देंका पुजि चाम्पा सने टेमनि बाजाराव अंका इस्टिमेट आवरन खायना नांनाय आं काय आनि परिचयखा आं टेमनि बाजारनि एकजन सदस्य हिसाबै दिनै जे अ मानथायनो जों अন্য जागा रहमाया तार माने जों सदस्य जतन जों अर एलाकानि बासिन्दा जन सहजुगिता बायद दिनै अर माना नांगौ आर निजि व्यक्तिगत कक बया आनि बुंखा चिरं कुमार देव ब्रह्मा आं एकजन टेमनि बाजारनि सदस्य नै चौनि बाजाराव लामराथेबो तो टेक सामक्रै
Absek bosan cino leptin kasih kerja, istri ada kasih kerja, man kasih kena ceng kup hamil tuh temai yang kai, ceng borok kena ceng lama dah kena, na blok lo thang kena, ama yang ceng kantor songrang kena ceng jatuh tayi no songrang ceng, wajib ceng masalah borok no tayi jatuh elkan borok saja, sana no ceng kelanya am songrang, mana nang aja saya pana, an kau asal kain saya baik.